खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंकि मोसाहारि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय गासिनिखौबो जासिहरग्रोबाय लोगोफोर आं न'खरनि हाल साल सोलाबबाय थायो आरोना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। हेल' लोगोफोर बेराफुंजानि बरायनाय थालायबाय लोगोफोर दायो टाइमा माबा जाबाय आरोना 9ता जाबाय लोगोफोर टाइमा ओमफ्राय दायो आङो खारनो थांगासिनो फिल्डआव ओमफ्राय खारनो थांनायाव लोगोफोर आङो मना लाबोफादों आरोना लोगोफोर आखाइ मोनसे आरो हमदों नालाय हेल' लोगोफोर होननायाव ओरै आखाइ दिन्थिं बावगारदों आरोना बावगारदों माने हाया आरोना आखाइ गारनो माने लामाया लेथ्रा नालाय आखाइ गारबानो गोलैबाय लोगोफोर मना लाबोदों आरोना बैग्रि खनना लाबोगोन दिनै आङो बेसे बुरजा मोनगोनथाय खोथा रोङा मानसिफ्रा हानजोब्बाय आरोना बिराद फोराननो बैग्रियानो गैला मोनगोना मोनला खोन्था रोंला आंना साइकेला मारा वास आरोना फुराना साइकेल नालाय बिराद वास लोगोफोर रावबो गैया दां आं हारसिंल' जाग्रोबाय आं फार्स्ट फैग्रोबाय आरोना बैग्रि खनगोन नालाय लोगोफोर मनाबो लाबोखाबाय आङो दायो लोगोफोर बैग्रिखौ खनहैनोसै आरोना लोगोफोर इन्टारेस्ट गैयाबाबो नायलायदो आरोना लोगोफोर बुरैया मबाइलाव फैनो बाथ'दों आरोना एसानिसा लोगोफोर बिराद बानाय जादों मबाइलाव फैनो लोगोफोर बुरैया ओमफ्राय बुरैनि चेनेलावनो आं होगासिनो आरोना लोगोफोर गाज्रि दामोन आरोना लोगोफोर दायो आङो फिल्डआव मोनफैबाय बैग्रि बागानाव बैग्रि बागानाव मोनफैबायलै आङोलाय आयौ खर'बो सादों लोगोफोर बिराद खर' सादों आङो मा बुंनो लोगोफोर खर' सागारदों बिराद मानि थाखायसो खर' सादोंबा खर' साबाबो खारनो फैबाय आरोना आं लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर बैग्रि खननोसै आरोना साइकेल दोनग्रोनोसै हायाव गोलैनायखौनो खननोसै आरोना मोजांखौ लोगोफोर नै बिफाङावबो दं बिफांनिखौ दा बुस्रिथ'रा लोगोफोर नैफोर गाखो खनग्रोनि आरोना जेरावबो हायावनो सोरजिनो दं ओइफोरावबो सोरजिनो दं ओइफोरावबो गाहायावनो दंजोबो आरोना बैग्रियालाय दंनाया दङ ओमफ्राय सोरजिजोब्बाय बिराद नै जोंनि सिनाब बानायग्राया बैयाव लंजाम दङ ओमफ्राय नै खारग्रा फिल्डआ लामा जाजोब्बाय नै बोरमा माखासेयाबो नै सानै गुमिलानि आरोना ओमफ्राय आङो बैग्रि खननोसै लोगोफोर स्टार्ट खालामनोसै दायो आङो लोगोफोर बैग्रिया माने गाहायावनो खाबानो मोनो आरोना माने इखो गथ'फ्रा मा खालामो लोगोफोर गथ'फ्रा मार बुस्रियो आरोना गोमोनखौ जानो लुगैनानैनो गोजौनिखौ बुस्रिनानै गाहाया थांफाजोबो आरोना गथ'फ्रा जै बुस्रियो बिराद बेलेग गामिनि मानसि जानो फैयो आरोना बैग्रि माखासे जोंनि बैग्रियाव लोगोफोर बैग्रि जानो फैसोगारो बेलेग गामिनि गथ'फोर नै खाबानो मोनो गाहायावनो गथ'फ्रा बुजियो आरोना बिराद बुस्रियो लोगोफोर नै खाबानो मोनो बैग्रियानो मोनसुबाखै आरोना बिदि मोननाया सेरना दङ लोगोफोर गाहायनिखौ बुस्रिना जाबाबो बेलेग खोन्था बुस्रिजोबहैयो गोरलैयावनो गथ' माखासेया लोगोफोर बेसे बुरजा मोनलाङो नायनोसै आरोना बैग्रिखौ दिनै मनायाबो गोरलैथार आंना गोमोन खानि आरोना लोगोफोर दिनै औवाखौ दाननो थाङोमोन आरोना बैग्रिया सिरिना होदों बिराद खर' जांखियानो माने औवाखौ दाननो थाङोमोन आरोना दिनै लोगोफोर औवाखौ दाननो थाङिया लोगोफोर दिनै सनिबार आरोना सनिबार माने इसा दाननो औवाखौ ओमफ्राय बेखायनो थाङासै आरोना ओमफ्राय बेखायनो औवा दाननो खामानि मोनिखायनो लोगोफोर मा खालामगोन मागोन होननानै एबाजिनो लोगोफोर खारनो फैनाय फाजिनो लोगोफोर ओमफ्राय बैग्रि लांफागोन होननानै आं मना लाबोफाबाय आरोना बुरैया फैनो हाथ'वा बुरैखौ लाबोथ'आसै आरो आङो लोगोफोर आं खारनायावलाय बबाव बुरैखौ लाबोफानो लोगोफोर दायो आङो बैग्रि खनबाय थानोसै आरोना ओमफ्राय दायो बैग्रि खननाया जाबाथाय ओमफ्राय दसे थानानै लोगोफोराबो फैबाथाय खारनोसै आरोना ग्रोबनो लोगोफोरा फैयाबाबो हारसिं बैग्रि जासिगोन आरोना लोगोफोर माने सेरना दंखायो हरनि सेरनायानो बिराद दंखायो फोराननायावलाय माने इमान मोजां नांलायगोब्रा ओरैनो मोनखानायानो जाखायो दा नै फोरानखानाय जाना दं सिङाव आरो गोदै आरो नायनो बैग्रिया लोगोफोर खनबानो जायो लांजोबखानोसै आरो लांफैबावगोन आरोना माब्लाबा नाय लोगोफोर बैग्रि खनखांबाय आरोना आङो नै मनासे जाबाय दायो दोननोसै साइकेलाव आलायनानै आरोना नै मनासे जाबाय हनै साइकेला आंना
लोगोफोर खारखांबाय लंजा मारिसै मारे बाय मारिसै आरोना लंजा सासे फैगासिनो ओइ तुला दं कि तुम दं मा जाबावगोन साख्रिबो मोनला दायो मोसौआव फैलायनांबाय नै गोख्रै मनासे लाबबाय बुरिया होसिगोन जानाया थानांगौ आरोना खारनानै दायो मोसौ थांलायसै लोगोफोर मा जागोन भगबान साख्रि नागिरनायाबो थेमालि नङा एसेल' नङा द' मा नायगासिनो बुरिया आङो दायो बैग्रि लाना फैबाय ओमफ्राय बुरिया नै सानसालियाव जनानै मा नायगासिनो ना इसोरनि चेनेलैयो मा बिदि भिडिअ नायनो खेनसे देख सेरनाय खेनसे मबाइलाबो गिदिंजाया फाग्ला बिनि मबाइला ओइयाव सेर ओइयाव
मिथिया नामा नोङो मानि मा चेनेल होना हागोन बे गिदिंबाथाय मबाइल नङालै दैलोंनिलै मावजि सना नाय मा चेनेल नायो लोगोफोर हा जानो मोनगोन नों बोग्रि थाइसे जानोसै जानो लुबैसोबाय आं मालाय सिफुं दाम मिलौदो सिफुं दा मिलौदो होननाय चेनेल माबायदि भिडिअ जादों दा नायगोन दं लोगोफोर बोराया खारनानै फैबाय ओमफ्राय न'आव बोग्रिखौ दोनहैखांबाय ओमफ्राय बोग्रि दोनहैखांनानै दा जों बोराय बुरै सानैजों मोसौ दै दौनो फैलायबाय आरोना फोथाराव माने दिनै मोसौ दै दौग्राया सालबारियाव गारि रिजार्भ लांदो ओमफ्रायो सासेया माबायाव स्कुलाव उइभिं दानायनि मिटिं जादों आरोना माला उइभिं दानायखौ अपेनिं बानायगोन सानब्रै ओंखाम जायाखै आरोना ओमफ्राय बिजिबो जायासै ओमफ्राय मुलि गरनै जादों आरोना खर' सानायनि गरसे ओमफ्रायो गेस्टिकनि गरसे जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय माने साराया ओंखाम जानो हायाखै गोखा मोनजोबदो ओमफ्राय जोराराव मोनो आरोना ओंखाम जाबानो ओमफ्राय बोराया आंनो सिंग्रा थनै ओमफ्राय मा होनो रसगल्ला थसे फैदो जाया सैताना गोथाव गोथाव बुस्थुखौ जालायबावो लोमजाबाथाय मारसो सालियो गोथाव गोथाव रसगल्लाखौ जाबावो रसगल्लाखौ गुथिखौ जायाखै रोसिखौल' लोंदो लोगोफोर बोरायनो आं रुटिसो बिनो रुटि होफैयाखै इयो रुटिखौनो मोनाखैबा दखानाव सोरबा मोनाना फैयोबा आङो बेलेगाव खामानि थांबाय मोनाबाय बाव मोनबाबो जाख' ओमफ्राय लोगोफोर आं न'आव ओंखामल' संनो गारबोदों आरोना ओंख्रियानो एख' गैया माने दखानाबो गंनैबो बन्द' गोजासो दा आइया ना गुरनो थांनो ना मोनबाथाय बाथोन बानायना जानोसै आरोना माला मोनफैयो मिथिला जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन